Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ लागै मोनसे गुसुं भिडिअ लाना फैबावलायबाय। दा आङो बुंनो सानदों जाहैबाय लोगोफोर, जोंना क'क्राझार साइआव मोनसे फुटबल लाबोगासिनो दङ। बेयो जागोन 5 तारिख आगस्ट। आरो लोगोफोर, नोंसोरो थांदो नायहैदो, आंथ' सहैनाय नंला। आंबो जोबोद एक्साइटेड, माने थांनो लुबैदों, नाथाय होमब्लाबो आं सहैनाय नंला आरो माखासे जाहोननि थाखाय। दा लोगोफोर, मा होनो, नोंसोरो मोजाङै थां, मोजाङै थांनानै नाय। गारिफोरखौ गोदाव सोराव जानला मोनला सालायलाबायनो नाङा, फां फुं सालायनो नाङा। जेब्लानाखि फां फुं नोङो गारिफोरखौ सालायगोन अब्ला गेलेमफुं जागोन दै। ओंखायनो लोगोफोर, मोजाङैनो थां, मोजाङैनो थांनानै नायहै, मोजाङैनो न'खरफ्राव सफैफिन। ओंखायनो नोंथांमोनखौ गुरैयै एबा आंनि बे सुंद' भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थाहरबाय। आरो नोंथांमोना आंनि बे बुंनायखौ नोंसिनि सायाव आरो, लायोब्ला लादो, लायाब्ला लाया, नोंसिनि गोसो। आरो नोंसिनि साननाय बादि नोंसोरो आरो बे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव आरो। भिडिअखौ लांफैथ'बाय लोगोफोर, बाय बाय।